होनलाय दे रिमजिम हाय हाय होनदो हेल' ओरैफाय मानसि हाय आनै इस मा नाम नोंना रिजिम मा नाम नार्जारि Aneh. Hai guys, sini deh. Hai deh. Hai Hun, hai Hun. Ang Rimzim Hun. Hai Rimzim deh. Deh. Hello, जों दा आबैमोननाव थांनो नागिरदों आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नै बोथोराबो जा मोजां जानानै होखादों भिडिअखौ नायलांबाय थादो माने आबैमोननाव थांनाया बिराद गोबावसैमोन नालाय ओमफ्राय दिनैहाय जों थांनो नागिरदों आरो हाजोखौबो नै जा स्रा स्रा नुहुरखादों नै जों दा सफैबाय आबैमोननाव आबै आबै औ नै जोंना आबैया नै बेनो आबैमोननि न'आ नै जोंना आबैया मा खालामदों आबै मा खालामदों नोङो मा खालामदों आं मा खालामनांगौ बायसि सायदों मा ओंख्रि दालि संनानै ओमफ्राय मा बाथोनथाय खांख्राइ बाथोन नामा बे जोंनि आबै लोगोफोर सोरलाय रावबो नङा नै माखासे आरि दङ माखासेखौ देखायनो र' बोरो मानसिफ्रा आबाव दङ नै आबौआ लोमजानानै दं जोंना मा जाया आबौ बेरेजोंलै मैया बेग लुखा बेरेजोनानै नै आबौखौ नायफैदों जों रिमजिम आयंआ मा जादों रिमजिम आयंआ मा जादों आयंआ मा जादों आयंआ आइदि होनदों आइदि होनदों बेलेजोदों होनदो ए नोंसोर थांसै दे थांदो नै बिसोरो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आयंजों माजों बे आयं गिदिर जोंनि माबाया मामामोननि आनै फुनगोन ना आबैमोननि न' आनै फुनगोन ना आथिङाव फुनसै नो थांदो दादिजों फुन आनै आथिङाव दे मिथिया देखायलाय दे गुड होनदो दे गुड मोजां मिथिया मोजां नाहरलाय ओरैजाय नाहरलाय सोर फुना आनै लाबोदोंना थेंक इउ आनै होनदो थेंक इउ होनदो दे आनै रिमजिमा जा मोजां देलायदों नै मालाय मेहेन्दिबो फुनलायबावदोंसो ना आनै आखाइ सुनो सुवा र' थाथ' र' बिदिनो हारसिं गेलेबाय थायो बियो रिमजिम वा सोर केराम गेलेयो नोंबो गेलेयो गेलेदो दे नै सानजों केराम गेलेनो नागिरदों सासेया लाजिनानै थाखुमाबाय थायो
दे गेलेदो दे आनै गावदो दे गावदो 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 ओमफ्राय जों दा आयंमोनाव थांफिननो नागिरदों आरो थाबायगासिनो नै आंना लोगोफ्रा सानैजों गोरलैया जि खुसि जादों मेथाइ मोनजानानै देखायलायबावबाय नै आयंमोनाव थांफिनसै मोसालायबावबायसो जों सफैनायजों अखा हानो नागिरनायजों नै जा बार बारबाय अखाया हाबायबो नै बारानिफ्राय बारा जाथारबाय Ikanau. Ani tukkiman na Ani kuki. Malaba magus kan ani tuki. नै Malaba ani tuki. dua Malaba. दिनै एसे लोगो मोनदों बिराद गोबावजों मा खबर Siapa ya? मा खबर Pergia. हानजों फंबाय Nelzai. Aniko. फिन Này सफैनाय दे này vào này vào. Này dạ cô. Anh không ra là. गुड दे Good hende. Ele good hende. Zai. रिन्जिम बिसोर लेबे सोर पिन्सेस ए पिन्सेस जोङो दा अमा फिसा नायनो फैदों आयौ बुरजाथार माथो जेव मैथा गोरलै आइदे Sansong dia. नै अमाया जि बुरजा सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन नै जोंनावथ' नङा आयंमोननाव बुरजाथार नै मोजांथार दिसिना बे अमा दिसि नै नांगौबा लांफैनो हागोन खारलायलायो मालाय बैथिसो खिलायनो हासुलायो गोरलै बै साइसथार नैबियो गोरलैनो नैबे मासे लांनांसिगोनलै लांथां फुथुहैबाय था माबायाव बैसागुआव जानो ना हले आरो बेहा फिसासिन खोमा फैनाङा नै अमा दिसि सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आब'मोननाव खोन्थाहरगोन नांगौबा लांफै दाउला खासिबो दंबावोसो जाफैनोबा नैबे आब'मोननाव आब'नि नामखौ खोन्थाथ'ला आङो सोरबा सिनायनाय मानसिफोरा मिन्थिखागोन नै बेखौ बिसिनावनो दंजोबथारो गासिबो जाय बेखौ सिनायो कन्टेक्ट खालामबानो जाबाय नब'दयानि लोगोफ्राथ' सिनायखागोन जोंना माइयाबो मोजां जाथारबाय नै जाबोथारबाय माइयाबो अखा हानानै जा मोजां जाबायना बोथोरा नायलाय मा दाउ बियो दाउआ आंथ' सिनाया मा दाउ बे प्रिन्सेस नै नारेंआबो जि थाइखादों एकदम ख्रिनो नायलाय दाउआ मा दाउ नैबेयो ए बै दाख्लै लाबोनाया गिदिरथारना भिडिअ'सो खालाम ओमफ्राय बिसिना बै आबैमोना नै नैबेयावहाय नैबे गोजौआव आलु दोनो दाउ दोनो दाउफ्रानो मेरलाथार नालाय ओमफ्राय गाहायाव दाउ थायो ओमफ्राय गोजौआव माबा दोनो ना
आलु दोनो मालाय आबैया दाउआबो जाहैनोसै थांसै जों दा थांनो ओंखारबाय गासिबो ज' दंजोबो आमाय मा खबर मोजां गासिबो दंजोबो जिरायनानै नै आबै आयं बेबो आयं आब' आमाय बैबो आबै थादो दे थांसै सोरनियाबो बिदि गाबथारो मबाइलाव बाय बाय औ मा फैबाय नामा सानदां थांसै फैदो बाय बाय फैनो नागिरदोंनो स्टेसनाव माबायाव दं दा जा बाय बाय थादो दे मा होनो बासनाव ना मा नै आब' थख्लिमोन नै आब' थख्लि आब' निजोममोननि माबाया मदिया मदि थांसै नै माला फैखाया बे ना गेटआव दंबाय थायो गेटआव दंमोन आयं थांसै बाय बाय नै आंनि लोगोफोरखौ बाय होनहरदो दे बाय बाय होनहरदो आयं आंनि लोगोफोरखौ बाय होनहरदो बाय गाइस बाय राजा बाय नै राजाया थांफानो लुगैदोंमोनदां बाय थादो दे बाय बाय होनदो दे आनै बाय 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 थादो थांदो बाय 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 प्रिन्सेस बिमासो सालायो